गासै JSP Advice 365 YouTube चैनल आरो Facebook पेज नि फलोवार आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै फिन नोंथांमोननिसिम आं मोनसे सावरायथाय लाबोनो नाजानाय जादों। बे सावरायथायानो जाबाय सासे मानसिया थामहिनबा साफ्रोमबो मानसियानो जिउआव गावखौ गायसननो थाखाय नाजायो, नाथाय खायसेनि बे गावखौ गायसननो लुबैनाया सक्सेसफुल जायो आरो खायसे गावनि जिउखौ हासिल खालामनो नाजानाया खायसेना जाफुंसार जाया। दा बे जाफुंसार जानाय आरो जायैखौ लानानै जोंनि मानसिफोरनि गेजेराव सोरबाया गाहाय थाखोनि सुबुंखौ मुगैनाय, सोरबाया गोजौ थाखोनि सुबुङा गावखौ गावनि धोन दौलत साख्रि बाख्रि डिग्रीफोरखौ लानानै गोगासोमनायखौ जों नुनो मोनो। नाथाय थारैनो सासे सोद्रोम सुबुङा बेफोरबादि गोगानाया, बेफोरबादि गावखौ दिन्थिनो नाजानाया बा गावनि धोन दौलतखौ लानानै गुबुनखौ हेव साननाया, थामहिनबा उन्दै साननाया, बियो थारैनो सासे सोद्रोम सुबुंनि आखु नामा? थारैनो बियो बुंनो थाङोब्ला सासे सोद्रोम सुबुंनि आखु जानो हाया। मानोना सासे सोद्रोम सुबुङा बयखौबो समान नोजोरै नायो आरो बियो माब्लाबाबो गावनि साख्रि बाख्रि धोन दौलतफोरखौ लानानै बे गोगाया एबा मानसिफोरखौ लाजि फोनाङा। दा बेनिखायनो मानसिया थांनानै थानाय समाव गावनि धोन दौलत साख्रि बाख्रि न' बांखौ लानानै गोबाङानो गोबां खोथा बुंनाय जों नुनो मोनो। नाथाय साफ्रोमबो मानसिया बेखौ जों बुजिनानै लानायनि गोनांथि दङदि सासे मानसिया जिउआव थामहिनबा 40 बोसोर बारनायनि उनाव बियो गावखौ बेसेबांसिम साक्सेस जादों आरो बेसेबांसिम गायसननो हादों बेखौ साननायनि गोनांथि दङ। आरो बियो गावनि डिग्री साख्रि बाख्रिखौ लानानै जि गोगानाय, धोन दौलत न'खरखौ लानानै गोगानाय, बे गोगानाया थारैनो बिनि थाखाय बेसेबां गनायथावना, दा बेखौ लानानैनो जों बुंनो हायो सासे मानसिया जेसेबां गोरोङानो जाथों बा रोङियानो जाथों, बियो 40 बोसोरनि गेजेराव गावखौ जाबादि गायसननो हादों, बे गायसननो हानायखौ लानानैसो जों बिजिरनायनि गोनांथि। दा सोरबाया 50-60 बोसोराव बेसेबां गिदिर न' लुदों बा बेसेबां धोन दौलत खामायदों बेफोरखौ लानानै गोगायो, नाथाय बेफोरो टेम्परारि मोनसे मानसिनि गोगानाय, दैनि फेम्फनाया जेरै दान्दिसेल' थामिना थायो बेबादि। दा गाव थांनानै थानाय समाव गावनि लाइफखौ जेसेबां एन्जयमेन्ट खालामनो गोनांथि दङ बेखिनिखौ एन्जयमेन्ट लानो हानायासो सासे मानसिनि गोनांथि। नाथाय नों जेसेबां साख्रि बाख्रि धोन दौलतआनो जायाथों मानो 50-60नि उनाव नोंनि महर मुस्रि साख्रि बाख्रिनि जि स्टेटासखौ लानानै गोगानाय बेयो जेबो बेसेनानो थाहैया। आरो 70 बोसोर मोननाय लोगो लोगो सासे सुबुङा गावनि देहा सोलेर बेराम आजारफोरजों नाख्रेबजानानै गाव जेसेबां धोन दौलत खामायदोंब्लाबो गोसोबादि जानो थानो हाया जायो। दा बे जानो हाया जायो, बे मोजोमसे ओंखामखौ लानानै गावनि सानाय सुनाय बेराम आजारजों बियो अराय साग्लोबनानै जोबथा जिउखौ बिदाय होनो गोनां जायो। आरो थैनायनि उनाव बियो गोथैसालियाव बै धोनि गोरिब बयबो बासिलायनो हायै जायगायावनो बे थाहैनो गोनां जायो। बेनिखायनो जिउआव थांनानै थासान्दि मानसिया गावखौ बा गावनि जि जाफुंसारनायखौ लानानै बा गावनि धोन दौलत न' बां साख्रि बाख्रि गियानखौ लानानै बांद्राय गोगानाया बे थिग नङा। बेनिखायनो जिउआव मानसि महरै थांनानै थानो लुबैदोंब्ला सुबुं समाजखौ गावनि गंसे न'खर बादि साननानै बाहाय थानाय गासै सोद्रोमाफोरखौ बा मानसिफोरखौ गावनि आंगो बिदा फंबायफोर बादि अनसायनानै सोलिलांनो हायोब्ला नोङो थैनायनि उनावबो नोंनि मोजां मुङा अराय रायखांजाबाय थागोन। बेनिखायनो थांनानै थानाय समाव गावनि साख्रि बाख्रि धोन दौलत आरो थाखा फैसाखौ लानानै मानसिया बांद्राय लेभेल दिन्थिनायनि गोनांथि गैया। बबेखौबा नों रोंगौबा बेखौ फोरों, सोरबा बायदि मानसिया थाखा फैसा धोन दौलत आरजिनायनि आइडिया गैयाबा बेखौबो नोंथांजों लोगोसे लांफानानै आइडिया सोनानै बेखौबो गोजौ जांख्लायाव माबोरै दावगाहोनो हायो बेखौ थुलुंगा होनानै नोंथांजों लोगोसे लांफानो हानायासो जात सुबुंनि आखल। बेनिखायनो नोङो माब्लाबाबो
रोङिखौ मुगैनो नाङा आरो गोरोंफ्राबो गावखौ गोरों होनानै गावनि गियान आरो आखल आखुखौ लानानै लेभेल दिन्थिनायनि गोनांथि गैया। बेनिखायनो समाजखौ फोसाबनो नांगौब्ला जोङो गोजौ गाहाय मोननै थाखोनि सुबुंफोरजों जथाय जानानै जोङो खायसे खामानिखौ खौसेथि मावलाङोब्लासो बे समाजखौ जोङो जौगाहोनो हागोन। बेनिखायनो मोनसे समाजाव जोनोम जानाय लोगो लोगो सासे राफोद सुबुङा मोनसे समाजखौ दैदेननायाव गोबां बिफाव लानो हायो। बेनिखायनो साफ्रोमबो सुबुङा बेफोरो बिफावखौ लायोब्ला जोंनि समाजा नोरजिया जानाय नङा। नोंथांजों लोगोसे गोबां सुबुङा जौगानायनि जांख्लायाव गाखोहैनो हागोन। बेनिखायनो साफ्रोमबो सुबुंखौ जों हाथ्राब्लाबो नोंथां हानायसेबां जि गोहो दं बेखिनि गोहोखौ जथायनानै नोंथाङा नोंथांजों लोगोसे बै नोरजिया सुबुंखौ लांफानो हायोब्ला मोनसे समाजाव गोख्रों सुबुंनि अनजिमाया बांगोन आरो खामानि दामानि रोंनाय मानसिनि अनजिमा बांगोन। बेनिखायनो थांनानै थानाय समाव नोंथांनि साख्रि बाख्रि डिग्री महर मुस्रिखौ लानानै नोंथाङा गोग्गानो नाङा। मानोना महर मुस्रि साख्रि बाख्रि धोन दौलत बियो अरायथा नङा। नोंथांनि रोहो रोहो थाखा फैसा धोन दौलत नोंथाङा गोलोमदै गारनानै आरजिनाय थाखा फैसाखौ नोंथाङा जोबथा बुब्लियाव नोंथांनि फिसा फिसौनोसो हगारना होलांनो गोनां जायो। अब्ला नोंथाङा आरजिनाय धोनखौ नोंथाङा थांनानै थानाय समाव जाबादि प्रभार इउटिलाइज खालामनानै नोंथांनि लाइफआव गोजोननायखौ लानो नांगौमोन बेखौ लानो हाया जायो। खायसेया गावनि देहा सोलेरखौ बुथारनानै धोन दौलत खामायो, नाथाय धोन दौलतखौ मोजां खामानियाव बाहायनो रोङा। जोबथे बुब्लियाव बेराम आजार जानानै गाव सा ससेयावनो थैनो गोनां जायो आरो गावनि खामायनाय लाख लाख करोड़ थाखाफोरखौ फिसा फिसौनो हगारना गालाङो आरो फिसा फिसौआ प्रभार गियान गैयैनि जाहोनाव बेफोरखौ बिरि सिगारेट सादा गान्जा निसा बुस्थु ड्राग्स जानानै बेफोर थाखाफोरखौ आवसारि खालामो आरो बिसोरनि जिउआ सिलिंखार जायो। बेनिखायनो बिमा बिफा जायोब्ला उन जोलैखौ माबोरै मोजां रोखोमै दैदेनलांनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै बिसोरखौ उन्दै समनिफ्रायनो मोजां आखल आखु सोनानै होलाङोब्ला नोंथां बादिनो बिथांमोना समाजाव मोजां रोखोमै लाइफखौ दैदेनलांनो हागोन आरो नोंथां बादिनो गोग्गो नोगोरारि जानो हागोन। जुदि नोंथाङा थाखा फैसाखौल' दोनथुमनानै गथ' गथायनि गियान आखल सोनानै होलाङाब्ला नोंथांनि आरजिनाय धोन दौलत थाखा फैसाया जोरथाय जानाय नङा आरो नोंथांनि इयुन जोलैयाबो नोंथांनि बे फिसा गोरोन्थिनि थाखायनो बिथांमोननि हल लाइफआबो पस्तायनो गोनां जागोन आरो बिसोर थेर बेथेर जिउ दानो गोनां जागोन। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो गार्जेनफ्रा गावनि गथ' गथायफोरखौ गावनि जिउ थानायावनो मोजां रोखोमै दैदेनलांनो हानाय गियान आखल आखु सोलोंथाइ होनानै मानसि जानो थाखाय फोरोंलाङाब्ला दानि गथ'फोरनि जि थासारि बेखौ नायोब्ला खोब साननो गोनां। बेनिखायनो आथिखालनि साफ्रोमबो गार्जेन आरो बिमा बिफाफ्रा बेफोर बिथिङाव साख्रि जानानै खामानि मावाब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा गोरोन्थि लामाजों थांगोन आरो गोरोन्थि लामाजों थांनायनि जाउनाव बिसोरनि जिउआ अराय बरबाद जानो गोनां जागोन। जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम, लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामना ला आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि, जै बर' हारि।